मास्टारनि बायदि जौनां रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलावहाय बरायबाय आप सभी को मेरे YouTube चैनल पर स्वागत है दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनैयो डिप्ल'मा कोर्स लानायनि फेयरवेल दं आरोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोङो बड'फकआवहाय डिप्ल'मा खालामदोंमोन ओमफ्राय बेनिनो दिनैयो जोबथा सान जागोन आरो माने ओमफ्राय बेवहाय सारमोननि थाखाय जोङो आर'नाइ नायनो फैदों आरोना बेनि आब'आबो माने जुरियाबो दासान्दिथ' जमा जमा नुबाय थाखागोन जोंखौ बे साननैसोआ दा जोङो नायबाय आरो ओमफ्रायो जोङो लानानै थांसिगोन दानिया नालेंखरबो बायखाबाय आरो थाइनै बायबाय मैयानो बायना दोनखादोंमोन ओमफ्रायो दिनै आरो दा थाइनैखौ लादेरबावगोन आरो थाबायबो ओरै सिंजों एसे थाबायबो औ आं नोंखौ नुगोन दे औ औ औ এইটো আৰু এখন লাগিব ओरैबावनो ओरै नै 1 2 3 4 ओमफ्राय आंहा गोदानखौनो दखानाव जोमखाबावो होनलाय फाग्लालायनो गोदान जोमग्रा बायनानै बेयावनो जोमबावबाय गानलाय समायदों अ नों फैदों आं नोंखौ फैयाखै सानदों सानदुं गोसाखाय आं फैया माथो खालामनांगौ नोंखौ आङो थाबोदों सानदों सानदुं गोसाया नालेंखर दखानाव मोनफैलायबाय बेसे बेसेनो सोङाखै दाबो ए होमबाबो एखे दानिया गाखोनानै थांसिगोन नै जोङो गाखोलांसिगोन आरो नै दाना लांफाया नांगौ गारिखौ मा लांनो नागिरदों नोंसोरो आयौ मस्त गुदुं जाना थाखाबाय गारिया बेनिफ्राय जों दा थांगासिनो इउनिभारसिटि जों नैबे मेइन रडजों थांला जों सिखाव लामाजों थांसै सिखाव लामाजों आयौ ओरैबायदि गरम जाबाय मावसु थैसिगोन आङो गारिया ओरैबायदिखा आं एसि होदो दे ओमफ्राय माबा बानायनांगोन मा होनो थाव सोनांगोन र' गुदुङानो लाजाखाया अर खामजोबनाय बायदि जाजोब्बाय साबस्क्राइब गोनां मानसिफ्रा नोंसोरबो नामा ए आब'थ' फैफानो हागौमोन नै सासे गैयाना बाय saya yang cari. Kau mana? Blok macam. Last day na. Mau apa? Oh, ini cepat. Ini lagi, ini. Ini sini dah. Yang siapa dia sini? Kan mesti kita sini kan. Feeding kina ni dah. Feeding mula kali. Feeding kina. Dari feeding kali sini dah. Dari kau, hebat dari ni. Dari sini dah. Kita uli kola kan kita nak dia. Sebelah ini. Gari aku mana masalah sini ada kau. Songkla. Kenapa lagi siapa barang dia? Aru dia pergi. Oh, dia awak isi. Bodoh ni siapa? Ini ni bayi. Na bodoh department ni siapa? Siapa orang orang lain. Ini last day, penilai zebtasan, bersara pun cuy. Ini lah, kita mau nata.
cùng đáp cùng tha cùng mừng tha ru răng phơ tha phật tha cùng đáp cùng tha cùng mừng tha ru răng phật tha phật tha cùng đáp cùng tha cùng mừng tha ru răng phật tha phật tha cùng đáp cùng tha cùng mừng tha ru răng phật tha phật tha cùng đáp cùng tha cùng mừng tha ru răng phật tha phật tha cùng सोलोंलायनानै बिनिफ्राय जाहाथे आरो साबसिन रोंलांनो हाबावो दा बेखौल' खबर लाबाय थादों आं बेखौल' खावलायबाय दा साफ्रोमनोबो जों दिनैनिफ्राय रावखौबो लोगो मोनलायनाय मोनब्लाबो माब्लाबाफोर मोननो हागौ थेवब्लाबो जों दिनैनिफ्राय गावस्रालायनाय जाथ'सिगोन दा बयखौबो आंनि गोसोनिफ्राय आंनि बुंनांगौखौ एसेयावनो बुंनानै फोजोबनोसै सोलोंनाय आयदा बे जोबथा सानाव जों सारमोननो माने मान होनो नागिरदों बिदिनो जोङो मोनसे जेनेबा रेडि खालामथार बयनिबो गासिबनिफ्रायबो बेवहाय सारखौ लिंहरबा जागौमोन दस्रा दिनाव होनो हागोन दस्रा दिनाव समफोर फैयोब्ला जों माने जोंनिया माने गुरु मान होनाय थायो स' जों बिनि थाखायनो गुरु माननि थाखाय दिनै जोङो नालेंखर ओमफ्राय गय फाथै ओमफ्राय आर'नाइ बेखौ होनो होननानै जारिमिन जानानै थासिगोन बे आंनाव जारिमिन जागोन फट' लानांगोनथ' होनबा सोर खेबनांगौ सोरनि थायो जोङो जोंनि सायाव सारमोनहाबो माबाफोर जुदि भुल मोनदोंब्ला निमाहा हो आरो जोंबो सारमोननि रायनायखौ मालाबाबो गोसोआव लानानै जों मालाबाबो दाथा आरो मानोना जोंखौ मानि थाखाय रायदों जोंखौ रोंजानो लुगैदों सासे मानसि जाजानो लुगैदों आथिङाव गसंजानो लुगैदों बेनि थाखायसो सारमोना जोंखौ रायदों जोंफ्रा सारमोनखौ दुखु मोनालासे मा फैयो बेखौनो आं लुबैयो आरोखि दा आंनि बुंनाया एसेनोसै सारमोन सारनि मान बावनायखौ आजावनानै गोदोनायाव खोबाबो जागौमोन माने बयबो खेबदो ini सान्दुं मोदानजोब्बाय Agak susah untuk kecil aja.